साला बे डाक्टरा मासे असय बोलो अस मा सिंग्रि सानाय बावदो बेलाय माथो गानाबाबो जायो दिल में कुछ काला है फै नोंथां सारा खोनागोनलै सिरि सिरि था फै जारगाव पानबारिनि आसा सानैयाथ' मोनफैबाय औ सार मोनफैबाय दुमफ्रुगुरि सिटनिया मोनफैथ'वाखै गुड मर्निं सार आं मोनजाला बसुमतारी बिथां मिनिस्ट्रि बसुमतारीनि फिसाय मानसिया लोमजानानै दं बेनिखायनो बिनि डिउटिखौनो मारिनो होनना फैदों सार नोंथ' पलिअ ड्रपखौ दौनो रोंनाय नङा नों खालि बाक्सुखौ जगाल होबानो जाबाय नङा सार आं सिगाङावबो गोबां मावबोखाबायना पाक्का हायो सार गेरेन्टेड जागोन प्रेमिकाया नोंनि हेफाजाब होगोन आरो लोमजानायनि थाखाय हिन्जावनो नों मा ट्रिटमेन्ट होबोखो न' सिङावनो जिरायहोनानै दरजा मारिनानै दोनबोबाय सार दरजा मारिनायखौ सोङाखै नोंखौ माबाफोर मुलि जाहोदों नामा नोङो अ सरि सार जेबोथ' दौबोनाय जायाखै दे बिदिब्ला दायो आं डिउटिनि समाव सम दिहुननानै फ्रि कस्टआवनो बिखौ नायना फैसिगोन जागोन सार जागोन सार आं लोमजाज्रो मोनदों एसे नायना होनायसाय थां बिसिनाव उन्दुहै मानायदों बेयावलाय बया गिदिर एन्जरमोन सार होलांबाय खारलांनाया हेट मा एन्जर थानो बेयावलाय दंमोनलाय बया गिदिरमोन होट फै समा जाबाय माबार बाक्सुफोरा थाबै लादो हेट मा गल'ल' नायबावखो आरोलाय थांदो ओइ सिस्टारमोन टाइम हल हंकाले जवा हबो सार बाक्सुफोरा लादो थाबै थांना आरो खामानिखौ मोजाङै मावहैदो नै माथो नोंथांसो माथो बाक्सु लालायनाय जाखो उपाय गैया नोंथां जुग थाय परिबर्तन नोंथाङा आसा जाबाय नामा आसा नङा नोंथां आसा बुन्दा होननानै बुं धोद हामा नोंथां बेफोरखौ बुंथारनाङा मा हामालै आंखौ दिनैनिफ्राय आसा बुन्दा होन आसानि उल्था हाथोना आसा बुन्दा नंगौना नङा धोद दोनथ' नोंथां बेफोर उनाव जागोन थांनो थां खामानियाव थांदो नोंथां मा हे नोंबो हेबा आंबो हे मानि हेलाय बिलाय हा ओइ मानि हे ओइ हरि नोंथां खिया गोथां आंबो आसा बुन्दासोलाय आसा बुन्दा आंखौ दिनैनिफ्राय आसा बुन्दा होननानै बुं आंखौ मिनिनो मोन्दों बारा सावलुन बावलुन गैयालाय आंजों